फर्मुला किचेन गार्डन दिगौ नों मा सानदों बुंलाय दे माबाफोर जों मदद खालामनांगोन माबा सानदों नामा बिदि जिरायनानै बुं जिरायना दाहाय दानि गभर्नमेन्टनि सासनगिरि देरसिन मानसियानो आगान होफैदों आंनि न'खरखौ बिहामजो आं बेखौ मोजां मोनो आरो आं दा लुगैनाय खारना जाहैबाय नैबे आंनि फिसाजो हिनजावनि मेगनखौ मोजां खालामनो हागौबा साननानै नाजानाय जादोंमोन सार सोंना नायनि दे डाक्टारनो दे सोर एसे भिडिअ खालामना लासै गथ'खौ आं डाक्टारनो सोंना नायनि दे हायोबा नाजागोन दे आरो गुबुन दै टयलेट दङ टयलेट होदों फायखाना दं दै लोंनायलाय दैयालाय दैया जोंनि बे एरियायावनो दैखर दैया सोलिला सार सोलिया मोजां नङा बै एनटिपिसिनि थावानो हासिंसो फैनानै निजिमा थावानो गोजावलायो दैयाव दैखौनो गोजाव फैयो सार थिखल नांगौ दैखराथ' बारा गोथौ नङा खोमा दैखरा थाब मोनजादों सार बेनिखायनो माबा फैयो दैखरा थाब मोनजादों स्कुलाव माबायाव 100 फिसौमोन दा मा बुंनो नागिरदों दा बेखौ आवगायाव जाय